लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनानै होग्रोनो नागिरदों। कर'नानि गोहोमा बांबाय, बन्द'नि बिथोना लेहेम जाबोबाय। से दान थानो हायो नाथाय बोसोरसे थानो हाया। गामिया जाबोबाय मेला, सोहोरा जालांबाय आबुङै थाला। दा बिनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव जोङो सावरायनो नागिरदों। दा सोलिबाय थानाय कभिड-19नि सायाव मा बिथिङाव जों नोजोर होनांगौ एबा जोंनि आथिखालाव मा जागासिनो दं बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव सावरायगोन। दा फैदो जों बाहागो लानोसै। दासो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाग्रोदो नोंथांमोनहा। बिनि उनावहाय फैदो फारि फारि थांदिनि। दा नोंथांमोनहा नुनो मोनगासिनो दंखायो साफ्रोमबो कर'नानि गोहोमा बांबोगासिनो दङ। बेनि बेलायाव आसामाव दासो गोबां बांबोनाया नुनो मोनगासिनो दं, बांबोगासिनो दङ। सानसेनि गेजेरावनो 14 सान, 13 सान बा जा एसे बारायबोगासिनो दं। बिनिफ्राय फैयै दिनै फुंसिम हथात 21 मेनि मर्निंसिम 188 सा केसेस जानानै दङमोन। दा बेबायदि फारि फारि बांबोगासिनो दङ आरो सोंथिया बेसो दासो मानो जोंनाव बांबोखो बेबायदि। दा बे बांबोनायनि गोबां जाहोन दङ, नोंथांमोनहा बेखौ मिथिखायोखा। दा गुबुननिफ्राय जोंनाव बायजोनि थाहैनाय सुबुंफोरखौ जों लाबोफिननायाव जोंनाव जादों आरो बिथांमोनखौ लाबोफिननायाबो गोनांथार। दा नाथाय बेनि गेजेरावनो जों सोलिलांनांगौ बेसो। दा बिनि उनावहाय नोंथांमोनहा नुनो मोनदों फारसेथिंजाय बांबोगासिनो दं बन्द' कभिड-19नि जानाखि थासारि बियो गोख्रों जाबोगासिनो दं। नाथाय जोंनि बन्द' होनायाबो बांबोगासिनो दङ बेजोंनो लोगोसे। नाथाय जोङो से दानखौ जोङो फार्स्ट स्टेपाव जोङो जोबोद गोख्रोङै मानिदोंमोन आरो मानिनानै थानोबो हादोंमोन। नाथाय जोंनि सुबुंफोरखौ नुनो मोनबाय नोंथांमोनहा दा जेसेबां बन्द'आ बांद्रायबोगासिनो दङ एसेबां जोङो थानो हायै उसुखुथु मोनबोगासिनो दङ आरो जोङो बन्द'खौ लेहेमै फालिबोगासिनो दङ। दानसेखौ जों खुनु मथे थानो हादोंमोन, नाथाय बन्द'आ दासिमबो जोबाखै। बोसोरसे बोसोरनै बा दानसे दाननै बाराय बोसोरसेयानो जाहैलांनोसै। दा अब्लासिम जोङो मारै सोलिगोन? दा बे सोंथिया जोंनाव साफ्रोमनावबो दङ। दा बिनि फिननायखौ नोंथांमोननो लासै लासै होलांगासिनो दं। फारसेथिं नोंथांमोना नुनो मोन्दों बन्द'नि खान्थिया सोलायबोबाय। फार्स्ट स्टेपाव जोंनाव आसामाव निलमोन, सासेबो गैयामोन। नाथाय बे समाव बन्द'आ ओरैबायदि गोख्रोंमोन, मानिग्राफ्राबो ओरैबायदि मानिदोंमोन। नाथाय दा बांबोगासिनो दङ कभिड-19 थासारिया, जेराव 100खौ बारनानै 200 जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेराव थैनायाबो 4 जाबाय आरो बेनिफ्राय बारायनो थांगासिनो दङ। दा बे बेलायाव नाथाय जोङो बन्द'नि थासारि जानाखि बारायलांदों, नाथाय बन्द'नि जेनाखि खान्थिफोर बियो दा लेहेम जालांगासिनो दङ। सिगाङाव ओंखारनो हायामोन, दा ओंखारनो हाबाय। सिगाङाव दखान गैयामोन, दा दखान थाबाय। सिगाङाव अफिसबो गैयामोन, नाथाय अफिसबो थानो लांगासिनो दङ। दा बेबायदि थासारियाव जोङो सोलिलांनांगौ। नाथाय माबोरै सोलिलांनांगोन बेसो। बेजोंनो लोगोसे जोंनि बर' गामिफोराव, स्पेसियेलि बर' गामिखौ आं बुंनो थांगासिनो दङ। बर' गामिफोराव जोङो बाहेरायाव बाजार गैया होननानै जोङो गामिनि लामा थखा मोनफ्रोम गामिनिनो थखा बाजार खालामनाय नुगासिनो दङ। बेयो थारैनो गोरोन्थि। आरो बेयो मानो गोरोन्थि नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ बुंग्रोनोसै। बिनि उनावहाय सिगांनि सावरायबोनायनि फिननायफोरखौ नोंथांमोननो आं गाहायाव होलांगोन। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बाहेरायाव थांनानै बायहैयोब्ला, हथात टाउन सहराव थांनानै फैयोब्ला जोंनाव गोबां कभिड-19 थासारि बा कभिड-19नि लोगो मोनबोनो हागौ। बेखौ जों साननानै जोङो गामियावनो बाजार खुलिदों। नाथाय बेखौ साननानै नायाखै गामियावहाय जुदि बायजोनिफ्राय सोरबा सासेया हाबफैजेनोब्ला बे गामि ओनसोलनि थासारिया मा जागोन? दा बेखौसो जों सानग्रोनांगोन। फारसेथिं गामियाव जोंना ओरैबायदि साननाय दङ, गोरोन्थि साननाय, जे गामियाव जोंना जाया आरो गामिनियाव रावनावबो जानाय गैखाया। बिनि थाखायनो खुनु ससियेल डिस्टेन्सिं मेनटेनेन्स गैया, मास्क गाननाय गैया, जेबो रुल गैया। आरो बाहाय खुंथायाबो बेखौ हमनानै ला नोजोर होस्लाबा गामिनि सिंनिखौ। दा बे बेलायाव जोंनि आथिङाव दाननानै लानाय जायो। मानो लानाय जायो? नोंथांमोना नुनो मोन्दों गामियाव जोङो बाजार खुलिदों। नाथाय बाजाराव गामिनि बे फाननाय बाजारनि गासैबो मुवाफोरा नोंथांमोननि बा जोंनि गामिनि मोनजोबनाय नङा। ना बेदर लाबोदों बायजोनिफ्राय, मैगं थाइगं सोरबाया खाबु मोननानै लाबोदों बायजोनिफ्राय। नाथाय बेजोंनो जुदि सोरबा सासेनिफ्राय जुदि फैफायोब्ला गामियाव बेवहाय मुलि होनानै लानायनि समान जागोन। मानो होनबा बेनो सारलानानै होगोन। मानो होनबा बेयाव गासैखौबो खान्थिफोरखौ मानिनाय गैया, मास्क गाननाय गैया, ससियेल डिस्टेन्स गैया, सेनिटाइजार बाहायनाय गैया। दा बिनि थाखायनो बेयाव मुलि होलुनानै होनाय बायदि जागोन। आरो जुदि जाबाय, सासे मानसिनाव जुदि फैजेननानै गामियावनो जाबाय, अब्ला गामिनि मानसिया बेवहाय फैयो, न'खराव थाङो, न' थांनानै बियो बांसिन गोख्रों जाहैगोन। आरो फारसेथिं जाय बियो मोनसे गोरोन्थिया मानि गोरोन्थि?
नोंथांमोना नुनो मोन्दों बाजाराव जाय बेसादखौ जेसेबां दामनि मोनो गामि सिङाव नोंथांनि गामियाव फाननाय मुवा बेसादनि बेसेना बेसेबां डाबल। नोंथांमोना नाय जायफोर फालांगिनि चान्स लानो लुबैदों बिथांमोनहा चान्स लागासिनो दङ। गामियाव सोहोराव बा दरबे दरबा गामिनि ओनसोलनि मोनसे दखान सपआव पारमानेन्ट दखान सपआव सानसेयाव अमा मासे सिथारोमोन हमनानै ला, नाथाय बे ओनसोलनि गामियाव बेसेबां दङ मोनफ्रोमबो गामियाव अमा मासे सिथारनो थांगासिनो माने सिथारगासिनो दङ। अब्ला बेसेबां थांगासिनो दङ, बेसेबां बाहायगारजागासिनो दं, जोङो बेसेबां मा जासिनगासिनो दङ नोंथांमोनहा बेखौ गोथौयै बिजिरनो गोनांथि दं। सा साज्रां बिजिरोबा नोंथांमोनहा बेखौ नुलाबो जानो हागौ। दा ओंखायनो बेखौ टटेलि बन्द खालामनो हायाबाबो जों सिस्टेमेटिक लाबोनो नांगोन। दा बियो गोरोन्थि। बिनि उनावहाय नुनो मोन्दों नोंथांमोनहा गोजौआव जेसेबां सावरायबोदों आरो दा जेसेबांनाखि बुंदों, दा बेफोरनिफ्राय जों बारग'नायनि मोजांसिन खाबुआ बेसो जोङो रावखौबो राव बुंनानै होबथानो हाया। दा बे भिडिअखौ नायगिरि बिथांमोननि बेलायावबो जोङो साननो हागौ जोंखौ बुंनानै जों मिथिखागौखा। नोंगौ मिथिखागौ, नाथाय मिथिखानायासो गोरोन्थि खालामो। मिथियैया गोरोन्थि खालामा, मानो होनबा बियो मा जायो बेखौनो मिथिखाया। दा बेनि थाखायनो मिथिनायासो गोरोन्थि खालामो आरो मिथिनानै गोरोन्थि खालामनायासो बयनिख्रुइबो देरसिन दायनिगिरि जायो। दा बेनि थाखायनो बुंफिनदों, मिथिनाय आरो मिथियै नोंथांमोनहा माबा मोनसे खोनासंलांजोबोबा माबा मोनसे गोदानबो मिथिनो मोननो हागौ। दा बेनि थाखायसो आं बुंदों नोंथांमोनहा नायलांबाहाय जे जोङो मिथिखानाया मानो दुगा जायो आरो दुगायावनो जों गाब्र'यो। मिथिखानाया जोङो लाजियो, लाजिनायावनो जों गाब्र'यो। आरो मिथिखानाया जोङो बावगारनानै थायो, बेयावनो जोङो गाब्र'यो। दा बेखायसो बावगारनाय, दुगा जानाय आरो लाजिनाय बे मोनथाम बेसादखौ बा मोनथामखौ जोङो कमप्लिटलि बन्द' खालामथारनो हानांगोन। दा बेनि थाखायनो जोङो जेरावखि थाङा खुलायाथ' खुला जाखागोन, सरकाराबो बेखौ होबथानायनि राहा गैया। मानो होनबा रांखान्थिनि खोथा दङ, सोलिनांगौनि खोथा दङ। बिनि थाखायनो जेसेबांनाखि खुला जादों बेयाव जोङो गाव गावखौनो सामलायहैनो नांगोन। सोरबा दखानदारा मेनटेन खालामनानै होनांलाया, सोरबा दखानदारा बुंनांलायगौ जानो नाङा जे नोंथांमोनहा फारि फारि साफा साफा फै। नोंथांमोना बाजाराव थांदोंबा नुनो मोन्दों जानो हागौ दखानदारासो खालामनानै होयो साफा साफा फैनो थिननाय, नाथाय बायग्राफ्रा ओरैबायदि सेलाय बेलाय आं फार्स्ट लांग्रोनोसै। दा बेयो गोरोन्थि। बिनि थाखायनो जोंखौनो बुजिलायनानै जों गावबा गावसो बे ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन। सोरबाया बेखौ खुंथाया बेखौ नोङो बबे खनायाव मा लायदों बेखौ नोजोर होबाय थानो हाया, दखानदारा नोंखौ नोजोर होबाय थानो हाया। जाथों, जानांगौबा जाथों, बिदिबो साननाय थानो हागौ। बिनि थाखायनो रावखौबो बुंनो हाया। आरो नोङो बा जोङो मिथिखानायफ्रा बैबायदि होंगो दोंगोनि बेलायावबो जों बुंहैनो हाया जे नोंसोर मानो बेबायदि खालामदों, ओरैबायदि खालाम। बेबायदि थाङोबा जोंनि मानसिफ्रा जुजियोसो। नोंथांमोनहा साननानै नाय, बबेबा मोनसे बाजाराव बेदर फाननायाव जुदि होंगो दोंगो जादोंबा नों बेखौ बुंनो थांनो माने नोंनावसो दाय जागोन। दा बेनि थाखायनो नोंथाङासो नोंथांखौ सेभ खालामनानै लाखिबानो जाबाय। आरो नोंथाङा सेभ खालामनानै लाखिनाय माने बैफोरनिफ्राय सासे खमायनाय। थिग बेबायदिनो साफाया गावबा गावखौ मेनटेन खालामोबा गासैबो मेनटेन खालामनानै लानाय जाजोबगोन। सांग्रांथिया बेयावनो फैगोन आरो बेजोंसो जों सेभ जागोन। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोन्दों, बेखायनो जोङो फार्स्टआव मोनबायमोन ससियेल डिस्टेन्स, जानथाया फारागथि जाबानोथ' गोसारला। बिनि उनावहाय नुनो मोन्दों मास्क गाननाय। मास्क गैयाबाबो जोङो गावबा गावनि जिखौनो बेब'हार खालामनो हायो। गावबा गावनि जि फाननाय, फालि फाननाय, आर'नाइ फाननाय, गैथाराबाबो जिथ्रि गिजिबाबो जों फाननानै थांनो हायो। मानो होनबा मास्कखौ जों बायबाय थानो हाया, गाज्रि जालाङो। दान मोनसे गानजाया। दा बेबायदि जोङो थासारियाव जोङो रांखान्थिनि गोबां खोथा फैयो। बिनि थाखायनो जों गावबा गावबो बानायनानै बेखौ लानो हानाय जायो। जायखिजाया जिउसा हाबनो हायै, गोरलैयै हाबनो हायै जिफोर बाहायबानो जाबाय। नाथाय बाहायखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ थाब सुनाय, फोराननाय बेफोरखौ बावनो नाङा। बिनि उनावहाय नुनो मोन्दों, नैबे मोनसे बाथ्राया जोबोद गोनांथार, नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों। बेखौ फरायबाबो नुनो मोनखागोन गोरलैयैनो। बायजोनिफ्राय फैयोब्ला गुबुनखौ दांनायनि सिगां माने मा, जुदि बायजोनिफ्राय फैयोबा गथ' गथाय थायोबा गथ' गथायखौ दाङो एदावो, मेथाइ होनो लुबैयो, मेथाइ लाबोयो, जाहोयो। दा बिसिनि खोथा बा फिसायनि खोथा बेफोर थायो। ओंखायनो गुबुनखौ दांनायनि सिगां बेखौ आरो न'आव हाबनायनि सिगां आखाइ आथिं सुनांगोन, जि जोम सुनांगोन, जानायनि सिगां मोखां आखाइ खुगा सुनाय, दुगैनाय, जाग्रा बेसादफोरखौ सुना जानाय आरो फुदुंनानै जाजानाय, संनानै जाजानायफोरखौ संनानै जानाय, आरो सेनिटाइजार बाहायनाय। सेनिटाइजारनि जायगायाव जों साबोन, सार्फ सानफ्रामबो जों बाहायखायो, बेफोरखौ जों बाहायनो हायो। बेनिफ्राय आरो नोंथांमोना बायजोनिफ्राय जुदि फैयोबा न'आव हाबनायनि सिगांनो बे गानग्रा जोमग्राफोरखौ बाहेरायावनो खुनानै दोननाय। दा बेफोरो जोबोद गोनांथार आरो। नाथाय जोङो बेफोरखौ गासैखौबो मिथिखायो, मिथिखानाया बबेयाव थायो, खर'आवसो मिथिगौ, नाथाय प्रेक्टिकेलाव गैयै जायो जोङो, ओंखायनो बावगारो। दा बेनि थाखायनो जोङो बेखौ लाथारनो नांगोन आरोखि। दा बिनि उनावहाय
दहाय बुंबोदों गामिनि बाजारखौ जों होबथानांगौ आरो खान्थि बादि खालामनांगौ। होबथानो हायाबाबो खान्थि बादि खालामनांगोन आरो दा बे खान्थि बादि खालामनायासो जोंनि थाखाय गोनांथार। बायजोनिफ्राय लाबोनाय आरो बायजोनिफ्राय लाबोआबा बोरै सफैनो, दा बेफोरखौ गासैखौबो साननानै रायजोनि गेजेराव सावरायनानै रायजोखौ सेफ खालामनानै लाखिनाया दा मोनफ्रोमबो रायजोनि बेंगिरिफोरनि, मोनफ्रोमबो गामिनि बेंगिरिफोरनि बिबान जानानै दङ। दा बेनि थाखायनो बेखौ मावनांगौनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाहैबाय आरो नोंथांमोनहा बेखौ जा हायो शेयार खालामना होबानो जाबाय गुबुनफोरनियाव। माखासे सुबुंफोरा बेबादिनो नोंथांमोनहा नुगासिनो दंखायो जे मिथियोबाबो मिथियाबा जासे जानानै थायो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा शेयार खालामना हो, मिथिथों अननानै। आरो दासिम चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय। बेखिनिमोन। गुबुन लिडिअ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ, नायना लानो हानाय जागोन। चेनेलाव नायबाय थानायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।